बिटिआर हालामनि गेजेराव नायल' जाल' गंसेल' मुलुगसोलोंसालि होननानै बुङोब्ला बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि। नाथाय बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि फोसावनाय आनजादनि फिथाइखौ फरायसाफ्रा गोजोननाय मोनैजों खुद्रिसारदों। मैया बे जेंनाखौ लानानै उदालगुरि, बिजनी आरो माखासे फरायसालिमानि फरायसाफ्रा बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि खुंथायनि हेंथायै सोमावसारदों। दिनैबो गुबुन गुबुन फरायसालिमानि फरायसाफ्रा बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव गोख्रों सोमावसारगोन। नाथाय सोंथिया बेसोदि दायो मा सोलिगासिनो दं बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव? मानि जाहोनाव फरायसाफ्रा गावसोरनि आनजादनि फिथाइखौ लानानै सोमावसारनांखो? थारैनो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि खुंथाया बे बिथिङाव फेलें जादों नामा? बिटिआर हालामनि गेजेराव नायल' जाल' गंसेल' मुलुगसोलोंसालि होननानै बुङोब्ला बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि। नाथाय बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि फोसावनाय आनजादनि फिथाइखौ फरायसाफ्रा गोजोननाय मोनैजों खुद्रिसारदों। मैया बे जेंनाखौ लानानै उदालगुरि, बिजनी आरो माखासे फरायसालिमानि फरायसाफ्रा बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि खुंथायनि हेंथायै सोमावसारदों। दिनैबो गुबुन गुबुन फरायसालिमानि फरायसाफ्रा बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव गोख्रों सोमावसारगोन। नाथाय सोंथिया बेसोदि दायो मा सोलिगासिनो दं बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव? मानि जाहोनाव फरायसाफ्रा गावसोरनि आनजादनि फिथाइखौ लानानै सोमावसारनांखो? थारैनो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि खुंथाया बे बिथिङाव फेलें जादों नामा? फै बयबो फै जमदुवार दख'रानि थाखाय मोनसे फोसावथाय। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय जमदुवार दख'रा एबसुआ सानथामनि हाबाफारिजों गाजा गोमजायै 5थि खेब बोसोरसालिया जथुम्मा खुंफुंगोन। फैगौ नबेम्बर दाननि 6, 7 आरो 8 खालारखालि सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंगोन। मख'नो गोनांदि खुंफुंनो गोनां जथुम्मायाव बायदि मेहेरगोनां आयदाफोरबो लाफानाय जादों। बेबायदिनो भलिबल, काबादि, खन्थाइ आवरायनाय, लिरनाय बायदि बायदि दिन्थिफुंनाय आयदाफोर लोगोआव जांख्रिथायारि देंखोगिरि दैख्लं खुंगुर बसुमतारी देंखोमु 1, 2, 3 मेथाइ खननाय बादायलायनायबो लानाय जागोन। फारि बायदियै देंखोमु 1, 2, 3 मेथाइ रोजाबनायाव दख'रानि बेन्दोंआव थानाय गामिफोरनिफ्राय 14 बोसोरनिफ्राय 30 बोसोरसिमनि गेजेराव थानाय बिजाथिफोरा मेथाइ रोजाबगिरिफोरा बादायलायनायाव बाहागो लानो हागोन। मोनाबिलिनि हारिमु बादायलायनायाव गाव गावनि रोंगौथिजों बिजाथिफोरा बाहागो लानो हागोन। एक्जिबिशन दिन्थिफुंनायखौ 6 नबेम्बरनिफ्राय जोबजासिम नुनो मोनगोन। 6 नबेम्बरनिफ्रायनो भलिबल आरो काबादि गेलेनाय बादायलायनाया जागोन। 8 नबेम्बर 2022 इं अक्ट' खालारखालि हारिमु मोनाबिलियाव मिस्टार प्रेक्टिकेल बसुमतारी आरो मिस दीप्ति बसुमतारी मोननि गाब गोनां हारिमु आरो फेस्ला दिन्थिफुंनायखौ नुनो मोनगोन।